फैनानै लोगो मोनबाय ओमफ्राय लोगो लाना हाबलांसै जोङो दा खोन्थायाखै दे इनो हासुला लाजि सोबाय मालाय आंखो मा इखिनियावनोमोन जों मा खालामोमोन लोगोफोर जोङो फुख्रिनि खाराव हाब्रु लिरनानै बे फारसानिफ्राय जनानै फिस्लायबायमोन termanayaबो लुदुरि ना मानो ओंखाम जादोंना जाखोना गेलेनायाव बिथांबा हाबा जाबाय सब हाबा जाजोब्बाय इसोर नों उन्दैयावनो हाबा जाजोब्बाय ओमफ्राय नों माब्ला हाबा जागोन भद्रसला কি শীতত আমার দেখা নাই दंखना दों दखनाबो खाजि लोंगोन दे जते बहावा तते बहिन बै बनाबि नालाय मा होनदाबै फै जाया जोङो दै लोंसै सेंखलानि बिहामजोनो बुवा सेंखलानि बिहामजोआ है जाया ओहो आबियो जागोन नोंहा फरायसोरो मानो जाखोआ गैयालै बेथ' जो नंगौनि बिदिनो मिथिनाय बां न'खौनै फैगौमोन बाला बिहामजो गोदानखौ नायगौमोन ना मोरांदो ए लोगोनि न' फैदो लोगोफोर जोंनो थान्दा लोंहैनो नांगलेला सरबत बनाम मा सरबताव लाजि नामा सोरबा जोंनि साइसो किमान साफा नङा ना स्लिमनो दिनै खेबजेब टुरुला जोंनिनालाय मारा सिगिथारालै बारा ओइ जायो दे बा नोंखौ लोगो मोनगोन होननानै सानाखैमोन आङो किमान फिसा जाबाय मोखाङानो फिसाथार जों माब्लाबा जाहैला फैखागोन जखायलाय बायनालाय नो जानो थाङो होनबानो लोंहोगोन आं माइब्रा बानायना दोनगोन एकदम फैथां नागिर माने मालाबा फैनोसो लांनो थांगोन माने बोरै मा आमथिसुवा बायखांना फै अ होब दे खालाम थांगोन दे होब दे थांगोन दे बेखौ आंनि माबाखौ ओइ वाट्सएप नाम्बारखौ लानानै थां अ ना बेयाव दोङो ना बेसे आलामोन सिगांनो दा नोंसा थांनायखायसो gimana abaiखौ जि फिदिंबाय थायोमोन दि आबै जोंहानि आबैखौ जि फख्रियावनो फिदिंबाय थायोमोन दि जोङो जि बुनो फैयोमोन जि ए नानि नोगाग्रु मम्मी सिनेम नोङो साइमोनखौ नायनि बाला लोदो जाबायना थांखोजोबखो बिदिनो दोङो आंखौ नायबा जोंहा माखौ नायलायनो प्रयजन गैया समसे आरो थाम खहा फै इउसुफ फै आं खाम लांनाया फै इउसुफ फै खेबसे दिनै जों सिगां उन्दैयाव बोरैमोन नंगौथ' र' उन्दैयाव बेबायदि नङा लायन दङमोन उन्दैयाव लायन नों होनोमोन आबै लायन ओइथ'बा हाराव ना बासिगोन दानसा आबैया आंखौ लांबा आबैया दिखायनासो हरदो जा मानसिफोरखौ दिखांजोबना लाबो होननानै लोगो मोनबाय आं नायगोन दिखांजोबना लाबोनो लेंहरबाबो फाया सैमोन हाबा बिबियावबो खबर हरबाबो फाया नों माब्ला हाबानि खबर हैनाय खासे आरो हरबावबायना नोंसोरदो लोगोखौ मालिमखौ खबर गैयाखै दे हैदो दे आङो नारेंखल बागानखौ नायखाजोबना दोनखाबाय आङो एबार फैबाथाय आंखौ अमा बेसा नुया मा अमा बायदि नुना बायदि मानसिखौलाय आं अमा बेसा मोदोम डिग्री फट' उठिबाय दिनैनि लाइफआव फार्स्ट टाइम फट' शुटमोन आरो बरिं नाङाखै थेवबाबो DSLR-आव फार्स्ट टाइम खालि DSLR-आव फट' उठिनायखाय इदि उठिबाबो गाज्रि नुवाखै सबखौ मोजां नुथ'दो माबा गोदै जायाखैलै ओइ बेसे गोदै ना संख्रि होना बेसे मोजां मोनो संख्रि दं बायना संख्रि दोङो ना इसे गिनो ओइ
Siapa jawab aku dengan bawa yang bawa gerak. Ang mama di bawah emang dingin logo. Neng susu bawah lagi. Mana sih? Jangan kayak ratul film ada jangan nama dengan macam tu aku dengan semalam tu. Aku ni. Ratul apa tu bero? Ada ni macam. Ratul lang cuma cuma ini. Aku nak melihat dengan thang ini nak bukan baik. Thang kena roh di nanti. Terus kenapa dang terus kenapa sih lagi ni? Aku ni tapi aku dia tadi ni sampai sekolah kelas susu kita sampai lagi deh nanti. Tapi yang bapak tu kita bersama sama kan dalam bayang. Tapi baru kita dikasih sana sana. Nah, yaw Maria. Kelas ni kelas ni. Ini kan mak. Sorry, mana? Kata saya ni, rengang balik. Testi dia. Buria. Ni mak dengar ke? Mana kata saya dengar. Enggak bekas aja ni. Kata dia. Mungkin sakit ni tegak ni baru. Ni kami kira sekali laksa solid lah pak. Yang kia jadi hazar sulit. Boromnya. Mungkin apa? Seni hazard sini ni. Kalau di sini nama ni. Mana? Baru tanda pun sampai lagi tu. Bor kan belum hai nama. Nakamyo. Senggam ya benda. Itu nang kan deh. Bora dan fix atau ke? Saya aku sejarah aku kau jadi semua beri. Buri kita kaya nama. Ini Buri kita kita kaya kaya nama. karena na. Hah? Ini ngeson muni dengan nada song karena na. Zon mon deng kenal deh. Ini niat deng deko. Ini ni. Ekki saya kira nggak. Hai na. Nung siapa di? Nah, angnya bedeng nih, sini ulungi. Ini bedeng nih. Lai baik sih mah dong lihat udah nggak ada gila. Ini nih. Nung bobo Kiring kaya. Nenga kerana taksi. Coba nah, 이자게 온다는 산이 jadi. Jenis menpai-pai surat benar. Angga songa 자 흐그나는 그 약도 하고 부자가는 칸이. 네, 캡스 디칸 살 탕세. Bisa bukan kan? Kita pun batu unda kita punya rana. Oh, Bhagwan namaskar. Aji birat गरम लाग्सिन नरु आरो. लोगो फोरजों थांनोसै आबैमोननियाव हाबफैबाय गासिबो मोननानै जोबोद हेपि जाबाय ओंखायनो बाजै खारबायनो लाजिदो फाय थांसैबाय माने जोंनिया थिगैनो दोङो इ बाय बेलेग जादों ना मानसिया जों थिगैनो दोङो इ बेलेग जादों आं बोरै बेलेग जादों इमान गिदिर जाबायना गिदिर जाबायना माने सिगां आं टिकल' नुनाय 7 बोसोरसोआवनो थांदों नायो 7 बोसोरसोआवनो थाखै 7 बोसोरसोआवनो थांदोथ' आरो ओरैनो थायो फरायबाय थानाय टाइमाव एलबि फरायबाय थानाय फाय जागोन फाय बे आरो हेबसै इन्थु बावगारदों ना गामिना नांनि मोनो लाइन फाय जाबाय दे बासा टाइम गैया नङाबाथ' मिनिमाव नाङामोन न' थाथ'बाय ओंखाम जानो थांगोन नोंसोरो मालाबा खायाबाय दिनै ओंखामखौनो जाना थांनो जाया जालायलालै ओंखामा दै जोंना बरमायाव थांबा हाबैथां नोंसोरबो एसे भितराव मायाबा थांगोन सानोब्रा दा सिगांनिया बरमायाव जोंहानि न'आनो फास मोनग्रोयो भितराव जोंहानियानो फास मोनग्रोयो अ दे उनाव लांगोन फाय थाथ' दे बै लोगोफोरजों लोगोनि न'आव सफैनाया ओमफ्राय दा थांनोसै देन्जार गोलाव जाखागोन भिडिअ गाबोन नोंसोरबो थांफागोन ना थांगोनसै ज' थांगोनसै फैबाय ना दा बिलानो हाबनो थौ हाबनो जानाय दंबावो जोंनिया गामियाव आरोबाव जोंहा बिलानाव हाबनो फैदो दा खेबसे खबर लालांनि आबैखो नङा सफैबायानो नै हा नायनो आबैयाथ' ज'सो थायोमोन ना ओमफ्राय आबैखौ बुंनानै थुनाय थौ मा थायोमोन दा इथ' उद माबा लानोसै आबैलानि न'खौ बावगारबाय र' फन हरनि खरिबोलाय आबैना बय दौरि जाजनाय फाइभ मोनसेमोन खोमा हाबैनो थुनाय खालामदो जखाय 3 ताला जोंना रावनियाव फैयाखै जों फट' थिखांबायदोंमोन गामियाव
उनाव जसिगोन आखाय माबानो ओरैनो नों होनबा लोगो मोनफायसिगोन आबैखौ लोगो मोनासै थांसै जों होनबा दाथ' बेराद नांगौ नों सानो मुलि जोबखारसिगोन अनलाइनावनो जोबसिगोन दे बे जाबाय दे जि फुखाबाय जोङो दे हमजोब्बाय आबैया नै दाबो फुना होगासिनो इसान थोरोबसेयासो जोबदोनो जोङो आबैलानो फैनानै आरोबाव आनैनि फिसाला बाबुखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दा इसानाव थांनो लिंगासिनो थ' होनबा थांनोसै इसानाव बाबुलानाव स्कुटिखौ लादोना आनैखौबो नायलांसै ओमफ्राय बाबुलानि आगैखौबो नायलांसै ओमफ्राय थांनोसै आरो थांनो बाबाय बादे थागोन होनबा आं थांसै बाबायनो थांनो नायाखै मानो नोङालै इखि थाङो इखि डाइरेक्ट न'आव थाङो दुबिबार चलो थांना फै हाबना फैथां गारिया आबै थाथ' दे मोजां था दे लोमजादो आबैया दावा एक्सारसाइस नांसै औ नोंबो जखौखौ मामाय नायगोन जोंनि ब्लग भिडिअ'आ जि गोलाव जाखासिगोन बा रावबो गैयाबा जों ब्लड हाबहैनांगौ आरो असिनाखिनो भुट जलकिया खाम भुट जलकिया 20 टाका भुट जलकिया अ भुट मा होनो ओमफ्राय बर' भयानक ना बमब्रा बालु होनोमोनलाय मा होनोबा बमब्रा बालु भुट जलकियानो भुट जलकिया आंलाय भुट जलकिया फानलु लाबाय जोङो ओमफ्राय नै दा बाबुलानाव थांगासिनो थाबायनानै हा गाखोलायला नामा एसे खाथियावनो नामा जि पाट गिदिंबाय सानजौफुनिसै आं गारियावनो या चलो दब्रै गिदिंबाय बिराद गिदिंखाबाय डेन्जार गिदिंबाय जों दिनै गारियाव गाखोनाय लोगो लोगोनो मोनबाय न'खौ